गवर्नर बाय जोंरो डेपुटेशन आगिन सिमिसिन शिड्यूल खाइजा जोंरो फाइमालाय फैका जों जराबा गोबां नाखा 2 घन्टा नुपर गवर्नर जों कक साका जों जे मेमोरेन्डाम साबमिट खाइका बाबनो पंखन पंखा जों सोंका बना बनायखा ते दुखबो नांजाखा चिनि जे त्रिपुरानि लाइबुमानि कथमा रखनावै एवं 1993 सन सुप्रीमन पर तिनी बत अब इम्प्लिमेंट उन्यार बमरं कोइ नायखा बम तलाखि खाइनैना एंकाकाय जोंबनो साका चिनि गुटिखाय जे इम्प्लिमेंट उन्या सबसे एंकाकाय विभिन्न एजेंसी बीएसएफ आसाम राइफल एंकाकाय सीआरपीएफ रगो आर्मी रगो सालेंडर खायै 300 पद जारे एक्सेप्ट उन्या बरक जे बुसि पोस्ट खाय तंग ककरबो बरनो साजाका बना साजाका एका सबसे बर कमखा जों जे उनि इको चुक्तिनि 2 बिवत सुजाक तंग 1971 नि 25 मार्च नि परे जारा बांग्लादेश नि फाइना इस्ट पाकिस्तान नि फाइना बरनो अर नाय तिख्लाय रहनानि ककरमान एका आबन दारतै जों साका अर सीए कोन मते खायै अर इम्प्लिमेंट खायमिया एका आबनि जिनि मेमोरेन्डम सुजाक तंग जे आसामो चुक्तिंखा एजीपी बाय चुक्तिंखा आसामो इम्प्लिमेंट खायजाका आरो एनआरसी चालु खायजाका सीए आरो इम्प्लिमेंट उन्या इनका त्रिपुरा बतमति खायना न सीए जाहाते अर इम्प्लिमेंट ताकाय दिन संसाका बनो अनुरोध खायका जोंहा बनो इनका अर आबो इम्प्लिमेंट खायदि के इनर लाइन परमिट ने व्यापार बो जों साका इनर लाइन परमिट को 2020 सन 20 दिसंबर मणिपुर चालुंखा अथच 1993 सन त्रिपुरा एटीटीए एग्रीमेंट उखा के अरखाय किन्तु चालु खाय जाग्या तांगै अबंनाबा तांगै चिनि अरखाय अचुक्तिनो सानमान खाय जाग्या जेखाने गवर्नमेंट बाय शांति आलोचना खालायै और राइट एंड एग्रीमेंट उखा राइट एंड कमिटमेंट जोंनो रिखा जमो इम्प्लिमेंट खायनाय तारपरे सालेन्डार उखा जतन खिरगै फायका इनकाय ताबो अब इम्प्लिमेंट खायजाया तांगै खायजाया अकमनो जों तिनि बनो स्राय सरकै साका के ब सबसे दुख नांजाका ताबो बचिन त्रिपुरा सरंनि हा गोबां बुनि जागो केपचारंग तो अथच जागाने मुंखाय दलिल प्रसाद चिनि जागो तंगो अथच अब बुनि दखनि जागो अब केपचारंग तंगो अ जागा मायरंग साका कयका जागा उदाहरण साका जे हावाईबारी रगम चौबानी जता लामा डेमोक्रेटिक मूवमेंट जता चिन चौबानी लामा जों तिनि गवर्नर मननो जों मेमोरेन्डम सबमिट खायका चीफ सेक्रेटरी बरिनाय दिल्ली व थांगे एके मिशनर बाय जों मालायै नॉर्थ ईस्ट नि एडवाइजर बनबो जों मेमोरेन्डम रिखा मोटामोटी रिपायका जों आगामी दिनाव जुदि चिन सुक्तिं याहंगाखाय चिनि जेतु टीआईपीसी का नॉन पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन बिनि केडर तंगो जों केडर रंगना तावायसा ट्रेनिंग नि व्यवस्था खालायनाय और जों डेमोक्रेटिक मूवमेंट नि बागै केडर जाहाते चिन मूवमेंट कोनो डिस्टर्ब हुयाते आबन बागै जों आगामी दिनाव एक ट्रेनिंग नि व्यवस्था खायनाय एक वॉलंटियर ता स्वेच्छासेवक बाहिनी जों गरिति सानाय एवं स्वेच्छासेवक बाहिनी गरिति साबायमोन परेवनो जों लामाव नखलाय माने सबानि बागै जों इम्प्लिमेंट नि बागै जों आलादा कोन दाबि करे गवर्नमेंट जेतो जोंनो कमिटमेंट दिखा अमनो जों इम्प्लिमेंट खायदि जों सर सीए बिनोति जरा कासेव तिप्रामो था बेले कोकरा खुरां पिसामानि पिया बताबो जखन सीएबी सीएए इन थांमानि यागलो टीडीएडीसीओ का इम्प्लिमेंट इंगला आबने बागै वाना करे हनै नं तिप्रामो थाने बखांना गोबां मा खाबेरावै खाबो थालाय स्रिं स्रिं तंगा जा नरनि बखानि तांनि अम हाय क्राक ना तांनि अबा हाय कि स्रिं स्रिं ना को कलाय सर तिप्रामो था टीआईपीसी अब आलादा संगठन अब पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन मो नॉन पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन बयबो पार्टी तामो खाय खाय अब नायनानै सिनि कया टीआईपीसी लुकरं बाय जेता कक रिजाक दफानि बागै जे कक रिजाक अब खायनाय एवं टीआईपीसी अबनि बागै न तिनि गवर्नर बाय मालाय फायो जे 1993 सन जे चुक्तिं माने अरत निनि 1971 नि 25 मार्च नि परे जरा फातानि बेनि बाबे जरा फायनाय ब तिप्रा सापान तो नन तिप्रा सापान नंखन बडन नायतुबो ति खलायै रबदं हाव किरकिर हना ककंग जेता आसाम ताबो एनआरसी चालु खायै बरन आइडेंटिफाई खायजाका एका आसाम जुदि निनि चुक्ति मते एजीपी बाय चुक्ति खलायै इम्प्लिमेंट नंगो जेका तिप्रा खता मुयाबा आरो जुदि सीए न इम्प्लिमेंट खाया हेंगा चिन रका बाहे खायनाबा सेम एग्रीमेंट सेम न तो जोंबो तो पिस्तंनि बिसिंग तो एग्रीमेंट खायकाबले इनके आबनि बागै अयन न कोनो राजनैतिक दल खादा खायका खाया जों आबो नायलाब करे टीआईपीसी सीए नि अगेंस्ट मूवमेंट खायनानि बागै दिनै गवर्नर न जों लास्ट सिटि दिखा एबा जों आगामी दिनाव जों नखरना दिनै कायबसक सान